बिटिसिनि खुंथाय गोहोआ रायजो बेंगिरिनि आखायाव। BPF राजखान्थि हान्जानि समसिमनाया जोब्बाय। जानो गोनां बिसायख'थिखौ कर'नानि थाखाय दोनथ'दोंमोन। समजों बिसायख'थि खुंनो हायासै कर'नानि गाग्लोबनाय। दायो बिटिसिनि खुंथाय गोहोआ रायजो बेंगिरिनि आखायाव। बिटिसि गोहोआ जोबनाय लोगो लोगोनो बिटिसिनि खुंथाय गोहोखौ मावनां खामानि IAS राजेश प्रसादआ दैदेनगोन। रायजो बेंगिरिनि जानानै राजेश प्रसाद बिथाङा खामानिखौ मावसिगोन।